फिसाफोर खर' गंग्लायना बिखुं दाखं जालायना मबाइल नायबाय थानाया बिराद मोजां जादों। खोनायाखै बाथरिफोराव मा होनदों? खर' गंग्लायना मबाइल नायबाय थानानै बिखुङा गोजौ गोदनाया गाहायथिं फैदों होननायखौ खोनायाखै नोंसोर? खर' गंग्लायनानैसो मोजां मोनोलै आयै मबाइलखौ नायनो। फोरोंजोब फंबाय बिनानावफोरखौ फोरोंजोब, नोंनो फोरोंजोबथार। आं मा फोरोंलायनोब्रा आयै, आंथ' बिमा बिफा नङाना फोरोंनो। मालाय गावसोरानो रोंखाजोबखायो। ए बिदिसो होनबावदों नों? हा? बिमा बिफाया फिसाफोरखौ मबाइल नाय होननानै बुङो? हा? खर' गंग्लायनानै गोदना गोलाव जालायनानै मबाइल नाय होननानै बुङो नामा बिमा बिफाया? बिमा बिफाया गाज्रि लामाथिं थां होननानै बुङो नामा? बिमा बिफाखौसो दाय होनो फैदों। बिदा गेदेर जानानै बिदिसो होनबावदों नों? हा? गेदेरा जिखौ मावो उन्दैफ्राबो बेखौ सोलोङो। बिनिखायनो उन्दै उन्दै मानसिफोरनि सिगाङाव बांद्राय मबाइल थुबाय थाना खिन्थिनाङा। आरो मबाइलखौ खर' गंग्लायना नायबाय थानायनि थाखायनो बिखुङानो गोजौ गोदनाया गाहायथिं फैजोबबाय, लेथ्था बाथ्था नुजोबबाय। जानाय मानि खर' गंग्लायना मबाइल नायनाय, खिनाय हासुनाय लामा थाबायनाय मानि। बिदिबा खर'खौ अख्रांथिं जानानैसो नायनांसिगोन आयै। लाजि रोङैफोर बुजायबाबो बुजायनोनो हाला आं नोंसोरखौ। बे बिदा गेदेरानो गाज्रि बांसिन। बिफानि आखलानो दङ बेनाव। खालि मबाइल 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 नायनाङाथ' होननानै बुङाखै। हा मबाइल नायनायनिबो मोनसे सिमा थायो आरो बिखुं दाखंखं जालायनानै मबाइल नायबाय थानाय बेलाय बिराद मोजां बायदि मोनथारदों नामा? हा? आइखौनो नुयो लामा थाबायनाय माने खर' गंग्लायनानै मबाइल नायनाय। गामि फारसे थांबानो नुखायो। हा थाबायनायफोरावलाय मबाइलखौ दसे दोनथ'नानै थाबायबानो जायोना। मा मबाइल नायनाय खर' गंग्लायनानै थाबायनाय बेलाय? हा? आरो नों मोसौ बेरागालिया लायनो थाङोबा थांसो। बेवहाय मबाइल नायनाय खिन्थिबाय थानाङा। लाजिनाय दंबा लाजिसिगौमोन। बिफाजों होखार जाहरनानैबो लाजिनायानो गैया बिसोरनाव। खुसिसो मोनथारदों खोमा। बे आया नोंखौ मा एसेबां रायोब्रा? ओइ बिदा, नों लाजिया नाङाब्रा आइजों रायजाबाय थानानै। मानो लाजिनांगौ जाखोब्रा? बिमाजों रायजानायाबो मोनसे हुदासोब्रा। बेखौनो माबा लाजिनांगौ जाबाय नामाब्रा? बिमाजों रायजानायाबो मोनसे आर्ट, मोनसे काला। मिथिबाय? बिमाजों जाला माला मानसिया रायजाबाय थानो हाया। नाथाय आंनाव बे हुदाया दङ। मानो होनोब्ला आं बिमाजों रायजानानै जोबोद मोजां मोनो। एमा राजा, बिदि फोरोंनो हामा उन्दैफोरखौ। माने आइजों रायजानाया मोनसे हुदा जालांबाय बेखौसो बुंदोंलै मादै। होमबाबो मा बिदि बुंनो दे? जागोन दे मादै। आच्छा र'थाबानि लारु। ओइ गथ'फोर। नोंसोर आंनि गाज्रि हुदाखौबो जुदि लाबायबा मोजां हुदाखौबो ला दै। आरो मानसिफोरा बुङो गेदेरा जेखौ मावो उन्दैयाबो बेखौ मावफायो। थ' आं जिखिनि नुबाय नोंसोर आंनि मोजांखौ लायाखै, गाज्रिखौल' लायो नङा होमबा? जेरै मबाइल नायनाय। बेनिखायनो अफ्रिरानि आरो दाउखा राजा खोनासं। नोंसोर जुदि आंनिफ्राय दसे दसे मबाइल नायनो लुबैयोबा मोजां खामानिबो माव। मिथिबाय? आं मोसौ बेरागालिया लायना फैदों सानैबो। आरो खोनासं, मोसौ बेरागालिखौ आफानि न'आव दालां, नैबे आबैनि न'आव लाबो। खेबास। थांदो, मा नायबाय थाखो? एमा राजा, आरो गथ'फोरखौ इसिबां मबाइल दानायो। मिथिबायना आदत जालाङो। मेगनाबो थाब गाज्रि जायो। दा मबाइल नायनो होगोन होननानै खामानि मावनो दाथिन, नङाबा गथ'फोरा मबाइलनि थाखायल' खामानि मावगोन। मबाइल गैयाबा खामानिखौनो मावनाय नङा। मिथिबाय? जागोन दे मादै। नोंनो मबाइल नायनो होगोन आं बेखौ माव, नोंनो मबाइल खिन्थिगोन आं बेखौ माव होननानै दिनै बे बुंनांला। जागोन दे मादै। रायजाबाय थानो बाबायलां। गोरजाखौनो थाहैनोसैलै आं मादै हाफांनाव। अबेसे मादै हाफां आंखौ मानोबा लिंहरदोंलै गावसोरनि न'आव। गाबोन थांगोन र'। सारा बिफा माथा फागलाबो एसे मादै हाफां आंखौ मोजां मोनगौमोन आं। बिफा माथा फागला एरावबाय थायोब्ला गावनि बियानि जागोनखौनो थोद जोंनो ओंखारलाङो आं बे बिफाखौबो। आरो बिनि सायाव जोंखौ होखारजोबनानै लादों बे साला। माबोरै दंथाय हारसिंनो बुरबेदा। हामालै बिफाफोरखौ बिदि बुंनो। दा हारसिंबा ओंखामफोरखौबो जानो रोंगोन ना रोङाथाय। खबरबो लाहरनो खबर लाहरबा खर' देरगोनलै गावहानो लाहरगोन साला। बिफाबाबो गथ' गोरलै बायदि आखललै। देनां एसे देरबाबा बिराद बुजायबावगोन आं बेखौ खाथियाव फज'ना लानानै। अब्लासो आं मादै हाफांनि गोसोखौ जै जाहोनो हागोन। साला बे बिफायानो माबा मोनसे एग्रांना लाबाय थायो बे मादै हाफांखौ। ओजादि फिसालाया मादै हाफांनि फिसाजोखौ बेसेबां आमथाम मोजां मोनो खबरानो गैया। खबर दंबाबो मा खालामनो, बांसिनसो एदावबाय थागोन बे मादै हाफांखौ। बे बिफायाबो जियारे। आंबा बिफाखौ गोसोखांबाय थादों। गावबा आंखौ गोसोखांनो ना खाङाखैथाय। स्टेटास होना दोननि र' आङो। दाब्लायलायनाय स्टेटास होना दोननि र' आङो वाट्सएपआव। नायनानै आंखौ मा होनोथाय बियो। आइला एमा बेथाया माथो दुखुथारलै। वाट्सएप स्टेटासआव माथो गाबलायलायनायसो स्टेटास होबायलै। आंखौसो गोसोखांनानै गाबखो ना सोरबा हिनजावजोंसो गारजानानै गाबखोब्रा? फोथायनो हालाय लांलालै दानि गथ'फोरखौ। आंनि थाखाय गाबदोंना गाबाखै आं बेखौ बोरै मिथिनांगौ जाखो दा? जियानो जादोला बिबैनि न'आव साननैसो मोजाङै थाथोंसै। अब्लासिम आंबो माथाखौ एसे गुसु खालामनि। बै गेजेर गेजेर हाफाङाल' आंखौ डिस्टार्ब दाहोथों। साला सुवादा बिराद डिस्टार्ब खालामोलै बे हाफाङा आंखौ। सम समाबा एक्स गार्लफ्रेन्डथां गावनि गार्लफ्रेन्डथां माथांसो मोनलाय लाङोलां। मानो आंलाय हाफांखौ गावनि एक्स गार्लफ्रेन्ड बायदि मोनना लालाबायखोब्रा? आंनि एक्स गार्लफ्रेन्डा बेसे मोजां सोमस्रि। गोसोखांना लालायबाय आं सोमस्रिखौ। गोसोखाङा खाङा सानबाबो मानो गोसोखांफ्लाङोब्रा बे सोमस्रिखौ? बेहाबो गथ' गथाय देरबाय, आंनाबो गथ' गथाय देरबाय। होमबाबो मानो बबेबा खनायाव खें मोनोब्रा सोमस्रिनि खोथाखौ रायखांबानो। हामाना
हामा मालाय बेहाबो रायजो जाबाय सन्थलाजों आंबो रायजो जाबाय हांग्रि मोनदिजों होमबाबोदि मानो गोसोखाङोब्रा मानो गोसोखाङो गोसोखाङालासिनो मानो थानो हायाब्रा सानसे नोंल' मोजाङै थाबानो जाबाय बेनो आंनि इसोरनि खाथियाव आरज नारजि बुदाङा साला सुवादा दासो फन हरफिनदों आंनो हेलौ नारजि भाइ अमा राजा हिनजावफोरजों माथो मोदोम नाजाना बांसिनसो बिखुं आखाइ आथिं सानाय मोनबायब्रा आला नोंखौ नानाय हिनजावा मोजां नानो रोङासै नामाब्रा एबार आं मोजाङै बुंना फैगोन माथो बिखुंखौनो मोजां नायासै होननानै बिदि नङालै अमा राजा माने आंना हाफाङा मिथिबायना हाफांजों रायजानानै बांसिन सानाय मोनबाय हाफाङा साला आंखौ बिखुं दाम जानानै थांबायब्रा मा एसे हौवालालै बे मानसिया आसलथे नों माब्रै हाफांखौ एसेबां सह्य दंब्रा धैर्य दंलै नोंनाव नारजि बुदां बिराद मोजाङैनो धैर्य दं नोंनाव जारला जाबायलै एबारनिफ्राय नोंजों थांफालालै आं आच्छा मानो फन खालामदोंमोन नों आंखौ नारजि बुदां मोजाङै खोनासंलाय खोमाखौ मैदेरनि बायदि गुवार फुवारलाय नोंनि बेलायाव आंनि खोमाया मोस्रोमनि बायदिसो जानानै थागोनलै खोनासंब्रा बिराद मोजां गोसो होनानै खोनासंलाय नै नों हाफांजों रायजादों नङा होमबा हाफाङा नोंखौ रायखागोन हिनजावालाय हौवाखौ रायखागोन नङा होमबा मालाय हिनजावजों मोदोम नाजाबा जोंबो रायगोनब्रा जोंनि हिनजावा मालाय हौवाजों मोदोम नाजाबा नाथाय खोथाया जाबाय सिरि सिखावै खामानि मावनायासो दा सिखावखौ माव ओमफ्राय दा हमजा नों सिखावखौ मावब्रा नाथाय फोरमानल' दागारबो सबुतल' दागारबो आं नोंखौ ओरैबायदि सिखाव मावनो फोरोंगोन ना जाहाथे नों सिखावबो खावगोन हमजायाबो ओमफ्राय मा गोदाव सोराव बाथ्रा बुङोलै मानो सिखाव खावनांगौ जाखोब्रा आंलाय मोनजायाखैना मोनलोङाखै बिदि खोथा बुङाखैब्रा आंनि बुंनाय बेलाया बे नङाब्रा गोसोनि सिखावब्रा गोसोनि सिखाव मा गोसोनि सिखावलै नोंखौ बुजायनोब्रा गोब्राबलै नारजि बुदां डाइरेक्ट फेस टु फेस नोंखौ बुजायगोन आं आं थोंजोङै बुजायनोसै दे दा नोङो मालाय हिनजावजों मालिस खालामनायखौ नोङो हाफांनो खोन्थाना लानानै रायजाबाय नङा होमबा नाथाय नोङो हाफांनो खोन्थानानै लायामोनबा नों रायजानाय नङामोन ना नों सिरि सिरि नाजाहैखुमाबाय थानो मोनगौमोन इन्जय खालामनो हागौमोन नङा होमबा मालाबा सिखाव खावनायावबो बिराद गोजोननाय दंब्रा आं नोंखौ माबायदि सिखाव खावनांगौ बेखौ फोरोंगोनब्रा आं नोंखौ थाखा फैसा सिखाव खावनो लोगो लायाखैना अमा राजा आंखौ जानला मोनला दा फोरोंलै आं बेयाव बिखुनजोनि गेटआवसो दंफैयो हाफाङा आंखौ गारनानै खारबाय आच्छा थाइबानि लारु न'आवसो मोनहैलायबाय होमबा बियो दानि बेग लानानै आंखौ जोफैदोंमोनथ' बिखौ दुबनो सरिलै नोंखौ हाफाङा जोबाय एक्सुवेलि आं हाफांनो मोदोम नाजादों होननानै खोथायाखैलै गावआनो हारसिं मिथिदों मालाय मोदोम नाजानायनि क्रिमखौबो मोनामसुनानै मिथिलायबावबायलै आच्छा बिदिसो होमबा आंना हिनजाव हांग्रि मोनदिया जेबो मिथियालै थगायनो बिराद गोरलै आंनि हांग्रि मोनदि सनाखौ आंनिखौ जानला मानला थगायनो हायालै अमा राजा डेन्जार स्मार्टखा आं बेखौनो बुरखायनो फैदों लागे र' दे नों बुरखायनोबा नाथाय मोनसे खोथा इसिबां असान्थि थाबाय थानाङालै मोनसेल'सो जिउ नङा होमबा बे जिउ मोनसेखौ नों असान्थि बारग'होगोन नामाब्रा नेक्स्ट टाइम लोगो मोनबा मोजाङैनो बुजायगोन आं दा नों हाफांखौ बुरखायदो थां दे होमबालाय हाफां जोंहा चेलेन्ज लादों नारजि बुदांनो हिनजाव गदाय होथारगोन होननानै नारजि बुदांखौ बिराद मोजां फुस्लायगोनलै आं हिनजाव गदाय गोसोथोथों साला बे हाफाङा मा नंदोंलै आंजों चेलेन्ज लाग्रा बियो आंजों उरखोखौ उरलिलि साला साइज गैया बाइस गैया हाफांखौ साइज गैया बाइस गैया होनबा गोरोन्थि जागोनलै साला फाग्लिया साइज दंथ' बे हाफांखौ सोगाबनांगौ साला बेयो नारजि बुदांखौ हिनजाव लाहोआ होनदोंना आं लाहोथारगोन बाथो मालायनि खोथाखौ दा उदैयाव एन्जर खारबाय माथो संना होग्राबो रावबो गैला दा हांग्रि मोनदिया थानायमोनब्ला अमा राजा ओंखाम जानो नामाहाय होनना सोंफैसिगौमोन आंखौ साहा लोंनो नामाहाय होननानै हिनजाव मानसि गैयाबा जारला जामारोथ' अब्लाबो थागोनलै आं साननैसो सान्थियैनो ओमफ्राय माथो गोसोखौ बोरैबा मोनदोंलै बिथिंजाय एमाव बेथायाबा मानो दुखु जादों गामाखालिथ' बिनि स्टेटास होनायखौ नुवा आंखौसो गोसोखांखो ना माबा मोनसे दुखुसो दंब्रा फिसालाफोरखौ दुखु थानाय नुबा बोरैबा मोनोना माबा मोनसेसो जादों नामाब्रा खबर लायनांगौ ना लायनो नाङा जाखोब्रा आंथ' रागा जोंनानैसो होखारदों बिसोरखौ जियानो जादोंला गाबोन सोंहैनोसैलां आरो सोंलाय बेसे थाबाय थाबावनांगौ जाखोब्रा आच्छा थाइबानि लारु लाइकआ मानसि खम जालांखोब्रा रायजोफोर नोंथांमोना लाइकखौनो होआबा बोरै भिडिअ बानायनो मोजां मोनोब्रा नोंथांमोना लाइक होनांगौब्रा लाइक होबासो भिडिअ बानायनो इन्टारेस्ट मोनो मानो नायनाया इसिबां बुरजा भिडिअखौ एफा बुरजा मानसिया नायो नाथाय मानो लाइकआलाय 5,000 जनल' जेने थेने होयो बे 5,000 जन मानसिफोरनो आङो अननाय सिबिनाय जासिहरबाय आं माखासे नायग्राफ्रा गल'ल' नायनानै मानो थाङोब्रा दे रोङिफोरा आसिमाखौ टेप थुनानै गालांदे दे रोङिफोरखौ फोरोंहरबाय आं गोरोंफ्रा कमेन्ट होनानै गालांदो जायफ्रा लिरनो रोङो नङा होमबा ओमफ्राय गोदान हाबफैनायफ्रा साबसक्राइब खालामनानै गालांदो दे आं बुंबाय थाबा नोंथांमोनहा इरिटेट मोनगोन नङा होमबा बेनिखायनो दे लाइक मोनसे होलांदो दाया आंनि नङामोनलै आंनि खुगानिसोमोन बेखौनो मानसिफोरा बुजिथारा दालाय आं मा खालामबावनो आंनाव जेबो दासोमसैलै आं माबा बुंनांगौ माबा बुंफ्लांना लाबाय थायो मा बुंना लानाय नोंलाय सोरखौ मा बुंनानै लानाय नों आंनाव जेबो दासोंसैलै दुलुर आंनाव जेबो दासोंसै थां दुलुर न'आव थां अमानो आदार हैथां नोंखौ बेबायदि हारसिं गाबबाय थानायाव आं हगारा माथो मा जादों बुंलाय
आं होनबाय दा आं जेखौ बुङो बुंफ्लांना लाबाय थायो बुंनाङि बाथ्राखौबो बुङो नोंबा मा बाथ्रा बुंदों बेखौथ' आं मिन्थिला नाथाय नों बिदि गाबबाय थानाङा थफिराम नोंखौ गाबबा बोरैबा नुथारो बाप्पावै माबायदि नुयो आंखौ गाबबा नोंखौ गाबनो समाया बोरैबा नुथारो नोंखौ गाबबाथाय आच्छा आं गाबनोबो समायला होमबा दे जियानो जादोला नोंथ' दुमफावनि बिनानावलै दुमफावनाव जि गियान दं नोंनावबो गियान दङ नङा होमबा देलाय नोंनो बुंलाय आं मा खालामनो आं मा बुंनांगौ दे माबालै आं गोसोनि खोथाखौ बयनोबो खोन्थाजोबनानै लायोलै लाखुमानाय खोथायानो गैया आंनाव माने आङो लाखुमानोनो रोङा सोरखौबा बुनो होनबा सिगाङावनो बुनो होननानै बुंखागोन सोरखौबा खुदुमनो होनबा सिगाङावनो खुदुमनो होननानै बुंखागोन सोरखौबा गोसो दं बेखौ सिगाङावनो बुंगोन नाथाय बेफोरबायदि सैथो बाथ्राफोरखौ बुंबा दायसो जायो बेनिखायनो नोंनो बुंलाय आं मा खालामनो बेथ' नंगौ सैथो बाथ्रा बुंनांगौ नाथाय आजिखालिनि जुगाव सैथो बाथ्रा बुंनायासो बांसिन गाब्र'यो नंखाय बाथ्रा बुंनायखौसो बयबो फोथायो नंगौ नामा औ नंगौथ' आरो नंखाय बाथ्रा बुंनायखौसो बयबो फोथायो सैथो बाथ्राफोरखौ मानखोनो होआ अब्लाबो जों सैथो बाथ्राबो बुंनांगौ नाथाय दानि जुगाव सैथो बाथ्रानिख्रुइ नंखाय बाथ्रायासो पावारफुलसिन जादों मिथिबाय थफिराम नों गाबबाय थानांला दे आच्छा बिनिखायनो आं बादालिनि सिगाङाव खुदुमनो होनना बुंनायखौनो बादालिया गाज्रि मोनदों आरो आं बयनिबो सिगाङाव बादालिखौ खुदुमनो नागिरदों होनना बुंनायखौ बादालिया गाज्रि मोनदों थारमाने आं थगायनांगौमोन आरो ना बे खोथाखौ नों बयनोबो बुंनांगौ जाबाय आरो नोंसोर सानैनि खोथाखौनो बबेबा खोथाया नोंसोर सानैनिल' जानांगौ मिथिबाय बादालि आरो नोंनिल' आच्छा नंगौ नामा नंगौथ' आरो खालि नोंसोर सानैनि गोसोआ गोथार जानांगोन आरो सासेया सासेखौ फोथायलायनाय जानांगोन बास बयनोबो जे नोंसोर सानैनि मोजां मोनलायनायखौ खोन्थाथिनांगौ बेबो नङा खालि नोंसोर सानैनि गोसोआ गोथार जानानै सानैबो मोजां मोनलायनानै मोनसे लामाजों थांबानो जाबाय आच्छा बिदिबा जायनोनो मिनोनो खोन्थाथिनांला होमबा खोन्थानांगौ होमबाबो खुदुमनायफोरखौ खोन्थाजायाना आच्छा जागोन दे नों बेफोरखौ सानबाय थानांला ओमफ्राय गाबनोबो नांला थेंक इउ सो माच दुलुर दिनै आंखौ दुमफावानो फैनानै बुजायनाय बायदि मोनलायबाय आं बाय आं थांनोसै आल्ला बिराद बेंग्रा बुंजाबाय आं बिराद जाम्बा बुंजाबाय आं मानसिफोरजों बिराद बासि जाबाय बे बाराव आंसो मानसिफोरखौ दुखु होगोन आल्ला मोजां जाबाबो सनमान मोना सैथो बाथ्रा बुंबाबो मान मोना उल्था बांसिनसो गाज्रि होनजायो बेनिखायनो आं आंनि गोसो बायदि थागोन एबार मानसिफोरनि गोसो बायदि थालां एबारथ' आं पियास जानानैसो नोंखौ खुदुमनो थांगोन औ खुगायाव पियासखौनो दरनै सोनानै नोंखौ खुदुमनो थांगोन आं मा थांगोन दानो थांनोसै आं बादालि रेडि जानानै थाखादो नों हा नोंनो माबा मोनसे बुंथारदों खोमा आंना बिजामादै नारजि बुदाङा इसेबां भद्रद्रथार नोंबो बिजामादैजोंसो लोगो जाबाय आरो नोंना बिजामादैया मालाय हिनजावजों मोदोम नाजाहैनायखौ नों मोजांथार मोनदों आरो माथो बुंबावनो आरो हौवाफोरालाय बाहेराव एसेबाबो आदार जाहैखायो जों हिनजावनि फिसा नालाय सहायनानै थानांगौ जायो आइ नों सहायनो हायोबा आं हायाहाय बे जुगा गोदोनि जुग नंलायै हौवाफोरनि गलाम जानानै थानो हिनजावफोरखौ जुदि सिबिजानो लुगैदोंबा हौवाफोराबो हिनजावफोरखौ मान होनो रोंनांगोन माथो बुंबावनो हिनजावफोरा जेब्लाबो हौवानि सिं जानानै थानांगौहाय हौवाया दाय मावबाबो हिनजावा खर' गंग्लायनानै थानांगौ नोमफायाबो मालाबा दाय मावोबा सिं जानानैसो थानांगौमोन बेनोथ' गाज्रियायै हौवाफोरखौ माहाय इसेबां खर' थिखोनानै लानांगौ नामा जावैसोआलाय मोदोमल'सो नाजाहैजादों जेबो गाज्रि मावद्रायाखै दे जावैसोआ रागा जोंनाङा नों जावैसोखौ थांफिनदो आइ रागा जोंनानै हौवाखौ गारना फैनो हामा बिनि सायाव बिखुनजो दं फिसा दं आइना आंखौ बिदिसो बुंबाय आरो आंबो मिथिगौ फिसाफोर दङ होननानै आं आंनि फिसाफोरखौ नायखागोन ना होमबाबो नों मानो बिदि बुंनांगौ दे हौवाफोरनि खोथाफोरखौ मानो मानिजोबनांगौ मानिनायालाय मानिखागोन बिदि होननानै हौवाफोरनि दायखौ लाखुमानांगौ बे नङाना माखौबा बिजामादैया जेब्ला गोरोन्थि मावो बिखुनजोफोरा अनसोगारो जेबो नङा होननानै बिहामजोआ माबा मोनसे गोरोन्थि मावलाय बिखुनजोआ अनगोन नामा आंखौ अनगोन नामा नों जेरै नारजि बुदाङा दाय मावबाबो नारजि बुदांखौ अनदोंना आंखौथ' नारजि बुदांनि बिमाया अनाना सोलाबावदोंसो आंखौ माथो खालामनो हिनजावनि फिसायानो बिदिनो खाहाय जेरैबो सोलिनांगौ जायो मानिनांगौ जायो नों बिदि मानिनो हायोबा आं मानिनो हाया सानदोंमोन आं नोंनिफ्राय हेफाजाब मोनगोन होननानै उल्था नोंबो नारजि बुदांजोंसो लोगो जाबाय मालाय बिमाया फिसाफोरजों लोगो जायो नों आरो जाया अबेसे बिजामादैखौलाय बयबो बिखुनजो अनखायो बिखुनजोफोरा जेरै बिजामादैखौ अनो मानो बिहामजोखौ अनानो माथो खालामनो आइ बिखुनजोनि खोथाखौनो मानिनानै सोलिनांसिगोन आरो बिखुनजो दं जेब्ला मानो बिखुनजोखौल' जों मानिनांगौ नामा बिखुनजोआ जोंखौ मानिया नामा आंथ' बिखुनजोखौ जेबोखौनो बाहाया मालाय बिहामजोफोरा जेरै बिखुनजोखौ बाहायो खायसे खायसे बिहामजोफोराथ' बिखुनजोखौ जिबायदि बुबावोसो आंथ' जेबोखौनो बुंबावा आं ओंखाम संबाबो ओंख्रि संबाबो थावाखै होननानै बुङो जेब्लाबो आंनिल' दाय नुयो ओमफ्राय नोंहा बिजामादैखौ जि अनदों आरो ना अनबाय दा नोंहा बिजामादैखौ आंलाय माथो बुंबावनो हिनजावनि फिसा नालाय एसे जेननानै थानांगौ आरो बेखौसो बुंदों आरो बेफोरबायदि न'आव खानानै थाफैनायखौ हिनजावखौसो गाज्रि सानो आइ हौवाया गाज्रिबाबो हिनजावखौसो गाज्रि सानो हौवाजों बुजानानै हिनजावा खारबाबो हिनजावखौसो गाज्रि सानो आइ समाजाव जेब्लाबो हिनजावखौल' दाय होयो बेनोथ' आरो
बेनोथ' माने हिनजावफोरखौल' दाय होनांगौ गासिबो हिनजावानो दायनिगिरि जाजोबनो हायाना बिराद रागा जोंनो ओंखारो आं आयै बिराद रागा जोंनो ओंखारो बिनि सायाव नोंबो नारजि उदांजोंसो लोगो जाबावबाय आरोना हापां नै जावैसोआ नागिरना फैबायानो नोङो लोगो दाजाखा आं बुंखाबाय नारजि उदांजों लोगो दाजाखा आंलाय गेजेरनि मानसि माथो बुंनो रोंबावनो हापां जावैसो जिराय खुलुमबाय आयै दे जावैसो हापां मानो न'आव खोन्थायालासिनो फैखो नोंलाय बयबो नागिरजोबदों नोंलाय मानो फैदों थां मोदोम नाजाय थां थोद बेखौनो रागा जोंबाय थायो नामाब्रा हापां गोरोन्थि मावफ्लांबायलै आं बे बारनिफ्राय आङो मोदोमखौ नाजाथारला आं गावनि आखाइखौबो नानानै लाथारलालै नों गावनि आखाइखौ नानानै लायाना थारमाने नों मालाय हिनजावजों नाजाहैगोन आरोना थोद मानो बिदि बुङोब्रा आं बोरैबा नाजाहैफ्लांबायलै बे बारनिफ्राय नाजाला आङो नुबाय आयै नोंजा मादैया मालाय हिनजावफोरजों बोरै मोदोम नाजाहैदों जावैसोआलाय मानो मोदोम नाजाहैनांगौ जाखो बे हापांजोंनो नाजानो हाया आरो गोरोन्थि जाफ्लांबायलै आयै आंखौ निमाहा होदो हापां थौदो न'आव थांनोसै थाङाबो माथों बिजामादैया गोरोन्थिखौ बुजिबाय थांदो आइ बिदि रागा हमनानै थाबाय थाजाया आयै नों जेबो बुंनाङा बे बांसिनसो दाय मावगोन थोद जाम्बि आं बे बारावल'सो बेफोरबायदि खालामफ्लांबायलै नेक्स्ट टाइमनिफ्राय आं बिखुंखौनो नाजालालै आं थांलानो अमा राजानि खिथु गिदिं हाग्राना नोङो हो अमा राजाया आंनि सुथुर बेखौ मिन्थिया नामा नों मिन्थिगौ बे खेबनिफ्राय आं जेबो मावथारलालै आंखौ बेरायनो लांफायालासिनो अमा राजामोनजोंसो बेरायनो थांदों आरोना नों आं जेराव लिङो बेवहायबा नोङो जेरावबो थाङा थौ गाबोन आं नोंखौ शिलंआव लांनोसै थाङा माथों थौ आं शिलंआव लांनोसैब्रा जेरावबो नोंखौ लांफायानो ना थौ शिलंआव लांनोसै आं गाबोन आयै फिसाजोखौ एसे बुजायना होदोलै आं एसेबांबो गिदिर दाय मावाखैना आयै आं दायखौबो मानिनानै लाबाय हापाङाय बिजामादै एसेबां मोजां लिंफैदों थांदो आरो शिलंआवबो लांनो ओंखारलायबाय लाङा माथो बियो खिबु सेरथे मानसिया ओरैबायदि खिबु सेरथे बियो फैसा थाखाखौनो जोबसै मोनो थैनानै थांबाय बे फैसाखौ हाखर सिङाव लांफाजोबगोन बाहायनोनो बायो माथो अख्रा जाबाय थाखो आंबानो जासैना बिदिसो होनबाय आरोना नों आयै बिजामादैजों लोगो जाबाय मालाबो थांफायां आया माथो रागा जोंनासो थांलायबायलै जिरायथ' जावैसो रागाया दसे उनाव थान्दा जाथोंसै औ बेखौनो खालामनोसै आं आयै जावैसो मा जागोन नोंलाय हांसो जागोन ना अमा जागोन नों जेखौ संनानै होयो बेखौनो जागोन नाय आलु बाथोनबाबो गोथावथार मोनो आं नोंनि आखाइनि संनायखौ दे आलु बाथोनबो देनानै जाहोगोन आं हांसो मानै दङ बेखौनो हांसो राजाखौ सेथारनोसै आं जागोन दे आयै जावैसो बे हापाङा एसेखौनो रागा जोङोहाय गाज्रि दामोन रागा जोंबाबो गोसोआ गाज्रि नङा बेना बेखौलाय आंबो मिथिखायो आयै गोसोआलाय गाज्रि नङा नाथाय रागायासो एसे बारा दे जावैसो दसे जिरायथ' दे आं हांसो बुथारहैनि नाङा दे आंनो सिथारगोन दे होमबालाय जावैसो आफाया दिनै मानो फैयाखै दे ओंखाम जानोबो फैयाखै बेलासियाव मानो एसे गोबाव जाखो दिनै ओमफ्राय गोसोखौबो बोरैबा मोनगासिनो आं थाब मोनफैबा हामसिगौमोन लोगोफोर नेक्स्ट एपिसोडखौ नोंथांमोना थाबैनो नुलायगोन ओमफ्राय नेक्स्ट एपिसोडआव बमब्र'आ मा जागोन बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो लाइक मोनसे होलांदो आरो कमेन्ट मोनसे लिरनानै गालांदो अके बाय लोगोफोर बयबो मोजाङै थादो